आं बेक्तिगतभाबे गोदान मोनसे जातिय संगठन खालामनायखौ आं बेक्तिगतभाबे आं सापर्ट गैया आरो माने सोरबा सापर्ट खालामदों खालामाखै आलादा खोथा, आं बेक्तिगतभाबे आं सापर्ट खालामाखै आरो। नाथाय मोनसे खोथा थिग जे जोंनि बर' फरायसा आफादा मोनसे जातिय संगठन फरायसा आफाद, बे आफादा खुनु राजनैतिक दल संगठनफोरजों बारा सोमोन्दो लाखिनाङा। जों मिथिगौ जे बिटिआर सुक्ति खालामदों, आबसुआबो सिगनेटरिस। दा जिहेतु आबसुआ सिगनेटरिसबाबो खुनु राजनैतिक संगठन नङा, बे फरायसा आफादसो। मोनसे समाव जाथिनि समयसाखौ लानानै जाथिनि नांगौफोरखौ लानानै आन्दलन खालामदोंमोन आरो सुक्ति जाबाय। सुक्ति जाखांनायनि उनाव मोनसे राजनैतिक हान्जाया दा बे सरकारखौ राजनैतिक क्षमताखौ लानानै सालायबाय। आबसुआ एसे गोजानाव थानांसिगौ आरो दायो। बे दफाफोरखौ जुदि जाफुंहोनोब्ला आबसुआ जुदि सरकारजों जुदि सोमोन्दो जुदि सरकारावनो जुदि हाबना थायोब्ला बिथांमोना बे समयसाफोरखौ समाधान खालामनो हानाय नङा। बे जिथु दफा दोङो सुक्तिनि, बे दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनो हानाय नङा गावसोरा। बिसोरो बाहेरायाव थानांगौ, बाहेरनिफ्राय बिथांमोना प्रेसार होनांगौ, प्रेसार ग्रुप हिसाबै आबसुआ थानांगौ आरो थोंजोंहै राजनिति हान्जायाव बिथांमोना हाबना थानो नाङा, नङाबा मोनसे जातिय संगठननि माबाया थानाय नङा आरो माने राजनैतिक संगठन बायदिसो जाबाय दाथ'। दा जि बे खालामबाय थादों बिथांमोना, जा दिपेन बर' बिथाङा इउपिपिएलजों सोमोन्दो लाखिना जिबायदि खामानि मावबाय थादों, मोनसे राजनैतिक संगठन हिसाबैसो खामानि मावबाय थादों आरो जायनि खार'नाव रायजो राजाफ्रा मोजां मोनाखै आरो बेखायनो नैबे गोदान सात्र संगठना जन्म जादों। जुदि आबसुआ जुदि गोजानाव थानानै जुदि बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामथारनांगौ होननानै दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै जुदि बाहेरनिफ्राय जुदि बुंबाय थानायब्ला हयथ' दिनै गोदान संगठन जन्म जानाय नङामोन। आरो बेखायनो आं खावलायगोन आरो माने आबसुआ दिनै राजनैतिक माबानिफ्राय गोजानाव थानांगौ, प्रेसार ग्रुप हिसाबै थानांगौ, इमप्लिमेन्ट खालामनांगौ, जिखिनि दफाफोर दोङो बेयावसो जुर होनांगौ आरो खुनु राजनैतिक संगठनजों नङा, थाफानानै नङा, गोजानाव थानांगोन आरो अब्लानिया हयथ' गुबुन संगठनबो जन्म जानाय नङा आरो। दानि जे बिटिसि खुंथायनि जे प्रमद बर' आरो गबिन्द बिथांमोननि दैदेननाय सरकारखौ मा बुंगोन नोंथाङा? मा बेसे जाफुंसारदों बिथांमोना सरकार सालायनायाव? दा बेखौथ' गुबुन गुबुन समावबो जों बुंबाय, एकदम टटेलि फेइलार। जों बिटिसि सुक्ति खालामखांनायनि उनाव हाग्रामा महिलारि बिथाङा जि क्षमता बाहायबाय, जिबायदि सालायबाय, दिनै प्रमद बर' बिथाङा हायाखै। इतिमধ্যे 16था डिपार्टमेन्ट बिथांमोना डिसिनो गथायबाय, माने आसाम सरकारनो गथायफिनबाय। थार्ड ग्रेड फर ग्रेडनि एपइन्टमेन्टखौ हाग्रामाया होदोंमोन, बिटिसियानो होदोंमोन। दा बेफोरखौबो होनो हानायनि क्षमता बिथांमोना गैलिया, दुखुनांथाव बाथ्रा। आरो दाखालि 10 तारिखआव जिथु एकर्ड डे जों पातिबाय, बिपिएफ राजबाय, बिपिएफ राजनिति हान्जायासो पातिबाय। बिथांमोनाथ' एकर्ड डेखौ बिटिसि एकर्ड डेखौ खुङासै, बिथांमोना बावगारना थांबाय। दिनै जि सियाराव बिथांमोना जिरायना दं बे जे बिटिसि सुक्तिनिफ्राय जादों, बे जोंनि गुदि फाउन्डेसन बिटिसि सुक्तिया। बिटिसि सुक्ति जानायखायसो दिनै बिटिआरआ जादों। बिटिआरआ मा सुक्ति? बिटिआरआसो मोनसे पिस एकर्डसो, बाहाय मोनसे क्लज दङ जे बिटिएडिनि जायगायाव बिटिआर जानांगौ। बाखिफोराथ' मोनसे डेभेलपमेन्टनि खोथासो, पेकेजसो माखासेफोरा। दा बे बिटिआर जिथु जानांगौ होनना बुंदों, बेखौथ' पार्लियामेन्टआव एमेन्डमेन्ट खालामनांगोन, पार्लियामेन्टआव एमेन्डमेन्ट खालामाखै। जोंनि आसामनि जिथु महामान्य दा गभर्नर बिथाङा मोनसे अर्डिनेन्स जारि खालामदों, नटिफिकेसन होदों। बे नटिफिकेसना अर्डिनेन्सब्ला बे माथ्र 6 माहल' भेलिडिटि थागोन। हांबिधानिक जिथु मर्यादा, हांबिधानिक जिथु भेलिडिटि बिटिआर सुक्तियाव गैया दाबो। बे बिटिएडिनिफ्राय जुदि बिटिआर खालामनोबो संबिधानाव एमेन्डमेन्ट खालामनांगोन, खारन बिटिसि सुक्तिया भारतबर्षनि लकसभा रायजो सभायाव पास जानाय, आसाम एसेमब्लियाव पास जानाय मोनसे बिल। बेखौ सासे गभर्नरा मोनसे नटिफिकेसन होबानो बे जोबा। बियो गामि दानख'नायनि खोथा बुंदों, गामि दानख'नो हाया बिथांमोना। गामि सोस'नो होनना बुंदों, गामि सोस'नो हाया। मानो होनब्ला एकदम हांबिधानिकभाबे बिटिसि सुक्ति जानायमोन, बिटिआर सुक्तिया जायाखै। दा बेखौ बिथांमोना बेखौ बावदों आरो माने बावदों ना मिथियाखै आं मिथिया, खिन्थु जोंहा मुल फाउन्डेसनानो जाबाय बिटिसि सुक्तिसो। बिटिसि सुक्तिनिफ्रायसो दा बिटिआर जादों। बिटिआरा खुनु हांबिधानिक भेलिडिटि गैया। दा बेखायनो जुदि बे आसोल फाउन्डेसनखौ जों जुदि लायाबाला हयथ' सानसे समाव ओरैबायदि जागोन राजनितिकभाबै, नोंस्राथ' बे बिटिआरा जेबो सांबिधानिक जिथु भेलिडिटि गैया, बेयावलाय मा जानो नोंस्रालायनानै। बेखायनो बिटिसि सुक्तिखौ आं खावलायगोन आरो बयबो बिटिसि सुक्तिखौ गुरुत्थ' होनांगौ, मानो बेनो गुदि, बिनिफ्रायसो आराम्भ जोंहा, बिनिफ्रायसो बिटिआर जादों। आरो बेखायसो प्रमद बर'आ दिनै चिफ जानो हादों आरो माने बिटिआर सुक्तिनि थाखाय बिथाङा जायाखै। आरो दिनै बिथांमोना इलेकसन पातिबाय, बिटिआर इलेकसन नङा बियो, बिटिसि इलेकसनसो। बिटिआर सुक्ति मथे 60था जानांगौ, 60था जानोबाबो पार्लियामेन्टआव बिल एमेन्डमेन्ट खालामनांगोन, बिल लाबोनांगोन, बिटिसि सुक्तिखौ स्क्रेप खालामनांगोन। अब्लासो साथिथा खालामनो हागोन, नङाबा खालामनो हाया। जिहेतु बिटिसि सुक्ति आधाराव इलेकसन जाबाय 40था समस्तिखौ लानानै, गतिके बे बिटिसि गभर्नमेन्टसो आरो माने एरियासो बिटिआर जानो हागौ, बेबो सांबिधानिक भाबै बुंनो हाया बेखौबो, नैबायदि खोथा आरो माने। बिटिआर सुक्ति खालामनाय समाव, जि समाव सुक्तिखौ खालामदों, बे समाव नोंथाङाबो सासे आसामनिनो मन्त्रि हिसाबै नोंथाङा बेयाव साखि महरै दङमोन। दङ। ना जों रावबो सानाखैमोन मा मा क्लज दङ, जों मिथियाखै। आंबो थांदों सुक्ति खालामनाय समावबो, आं दङ। खिन्थु सुक्ति खालामखांनायनि उनाव जिहेथु बिथांमोना सरकारजों थाफाबाय, बिथांमोना सरकारखौ प्रेसार होनांगौमोन आरो माने एनडिए गभर्नमेन्टखौ प्रेसार होनांगौमोन जे जों सुक्ति खालामबाय, बेखौ पार्लियामेन्टआव एमेन्डमेन्ट खालामनांगौ, अब्लासो सांबिधानिक भाबै माबा जागौमोन ना, नङाथ' जायाखै। दा बिथांमोना बेखौनो खालामनो हायाखै आरो माने। जिहेथु साखि हिसाबै नोंथाङाबो दंमोन, बेयाव बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव नोंथांमोननिबो दायथ' दं होनना नोंथांमोना सानो? ना जोंथ' जिहेथु सरकाराव दा जोंथ' बुंबाय थादों, खालामनांगौ इमप्लिमेन्टखौ, पार्लियामेन्टआव बिलखौ पास खालामनांगौ, मानो खालामनो हायाखै? जोंथ' बेखौ लुबैदों, जोंथ' नाखामाखै। आंथ' बेक्तिगतभाबै बिटिआर सुक्ति आं मालाबा नाखामाखै, खिन्थु माखासे दफाफोर दोङो जिखौ जों एक्सेप्ट खालामनो हाया, जिखौ जोङो जोंनि मानसिफोरा एक्सेप्ट खालामनो हाया आरो खारन बै दफाफोरखौथ' जों नुवाखैमोन ना। जायफोरा सुक्तिकारि बिथांमोनासो मोजां नायनांगौमोन मा मा दं, मा मा होनो नागिरदों जोंनो, नैबायदि खोथा आरो।